दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे देंखोनि अलंबार अरुण नार्जारी जाय बिथाङा सासे लेजेन्डारि सिंगार बर'नि बिथाङा दाखालि 10 एप्रिल खालि हरखाबै गावनि देहानि बेरामनि थाखाय रुंसारि जालांदों आरो दिनै न'खर आरो बेवहाय राजुहुवा भाबै बेवहाय जयैनो बेवहाय सारादु खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोङो बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दा बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुखु मोननाय फोरमायनो सानो जे बिथाङा सासे बर'नि मुंदांखा आरो गिबि थाखोनि सासे देंखोगिरि जायनि देंखोजों गिबि फिचार्स फिल्म आलायारन बे फिचार्स फिल्मखौ दिहुननाय जादोंमोन आरो बिथांनि देंखोजोंनो बे आलायारननि जायनाखि मोनसे मुंदांखा माखासे मेथाइफोर बे मेथाइफोरखौ जोङो दिनै खोनानो मोन्दों आरो बिनि अनगायैबो गोबांथार मोजां मोजां मेल'डि बिथाङा थांनानै थानाय समाव खनलांबाय जि मेथाइफोरा जोंनि हारिनि सोमोन्दै गासै हारिमुनि बाथ्रा बेरखांदों। जोंनि संसार जानायनि बाथ्रा बेवहाय गासै बाथ्रा ओंखारदों। लोगोसे गुबुन गुबुन बिथिंनि सोरजिथाय बिथाङा मेथाइ खननायजोंल' नङा, लिरनायनि गेजेरजों, खन्थाइनि गेजेरजों, माखासे सल'मा लिरनायनि गेजेरजोंबो बिथाङा फोरमायलांदों। बिनि थाखायनो बिथांनि जेनाखि अबथिरायै रुंसारि जानाय बेखौ जोङो जथेस्थ' दुखु मोनदों। नाथाय मानसिया उजिनायजों लोगोसे मानसिया मालाबा माबा मोनसे खारननि थाखाय जिउबो गोमालाङो। बिथाङा गोमालांनायखौ जोङो दिनै मोनफिननो हाला, नाथाय बिथांनि जेनाखि सोरजिजानाय जेनाखि क्रिएटिभिटि बा बिथांनि जेनाखि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनखौहाय जोङो गोथाङै दोननाय बेखिनि बेबस्था थांनानै थानाय मानसिफोरनि बेयो मोनसे गिदिरथार बिबान थाबाय। बिथांनि सान्थौ आरो बिथांनि सानस्रि आरो बिथांनि सोरजिथाय बेखौ जोङो बोरै गोथाङै दोननानै इयुन जोलैफोरनो मिथिहोनायनि जेनाखि खामानि बेखिनि खामानिखौ जोङो जेब्लायबो हास्थायो आरो बिथाङा जेरावखि थाया मानो आलो गोजोनै जायगा मोनथों, इसोरनि अननायाव, इसोरनि आशीर्बादै बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों। बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै नैबे सारादु हाबाफारियाव बाहागो लानानै एबसुनिफ्राय आङो फोरमायो। गोजोन्थों।